खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बिटिआर निउसआव फिन बरायबाय आरो जायफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामदो। गौरिपुरनि साथागुरियाव बासनि एक्सिडेन्ट जादों। बास आरो ट्राकनि गेजेराव सौदावलायनाय जादों। बेवहाय 6 सुबुङा जिउ गोमादों आरो माखासेया जखम जादों। जखम जानाय सुबुंफोरखौ लोगो लोगोनो माखासेफोरखौ हस्पिटालाव लानानै थाङो। थैनायनि अनजिमाया बांनो हागौ होननानै मिथिनो मोननाय जादों। गारिआ कचबिहारनिफ्राय गुवाहाटि फारसे थांदोंमोन। गारि नाम्बारा A16C1875। नरेन्द्र मदिआ बुंदों दि भारत हादरआ गुबुननिफ्राय फैनाय बुस्तुफोरखौ बाहायो, बेनिखायनो दस्रानिफ्राय फैनाय बुस्तुफोरखौ दोननानै गावनो सोरजिनाय बुस्तुफोरखौ सालायनो थाखाय एबा खामानियाव बाहायनो थाखाय बुंदों। बिआर फेरेंगाया बुंदों दि हाग्रामा महिलारीआ इउपिपिएलनि एमसिएलएफोरखौ $100 रांजों बायनो नागिरदों होननानै बुंदों। हाग्रामा महिलारीआ जेसेबां नाजायाथों मानो थेवब्लाबो हानाय नंला। आसाम मेडिकेल कलेजनि अजन्ता हाजरिकानि फिसायखौ साख्रिनि नामाव रां लादों होननानै पुलिसफोरा हमदों आरो माखासे केस फाइलबो खालामदों होननानै बुंदों। आसामनि कामरुप जिल्लायाव सासे हिनजावखौ जुलिनि रादाय होनानै दुथां सेंग्राया गुबुन जायगायाव फानहरदों, बेखौ मिथिनो मोननाय जादों। आबादारिफोरनि बिग्रायनाया दाबो जोबनानै थाङाखै। दिनै 28 दिसेम्बर सानाव जिउ बाउनाय हाबाफारि सोमावसारनाय लादों। 30 दिसेम्बराव ट्रेक्टर लानानै सोमावसारगोन होननानै मिथिनो मोननाय जाहैदों। इन्डियान आर्मि आरो नामपुर पुलिसनि गेजेरजों सासे उदखारिखौ हमनो हादों। बिथांनिफ्राय माखासे हाथियारबो मोननाय जाहैदों। तामुलपुराव नंखाय आधार कार्ड बानायग्रा हमनो हादों। बाक्सा जिल्लानि सिङाव तामुलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय साफाथल गामियाव सासे सुबुंजों लोगोसे मोनसे आधार कार्ड बानायग्रा सेन्टार हमनो मोनदों।